आंनो मोदोम नांगौ मोदोम मानसिया हामख्रेंखायावहाय आरो हामख्रेंसिन जाबावबाय मोखाङावहाय सालमाय सिथर ब्रेव ब्रेव जाजोब्बाय मेगना डार्क सार्कल्स जाजोब्बाय दा मबाइलावसो बारा नुवाखै ओरैजाय नै बियो बिउटि बना ना फिसिजालायनाय जासिगोन बेनि जाहोनानो जाबाय नोंसिना नोंगुमैयानो आंखौहाय टेनसन होबाय थायो बिदियाव मानसिया हामा जायो नोंगुमैखौ एसे बुजायहरलाय कमेन्टआवहाय बे फरायगोनदां जिएफखौहाय गावनि गार्लफ्रेन्डखौहाय बोरै ट्रिट खालामनांगौ बेखौ मिथिया बियो टेनसनल' होबाय थायो एसे कमेन्टआव लिरनानै हरलाय एसे बुजिनायनि दे हेल' खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय दिनैसो गोबावनि उनाव गुरब्ला नुजाफैलायबाय आङो थैनानै दंमोन दासो थांखांफिननानै फैदों दाना आङो भिडिअ बानायनायानो जाला बांसिनानो बिदिनो कलेज लाइफआवहाय दा एसे बिजि जानानै दङ माने आङो हस्टेल सिङावनो थाबाय थानाय जायो नालाय जेरावबो बारा ओंखारनाय जाया थांबाबो अबाव थांनो बे टाउन अबावबा बै बाजाराव बिदिल'सो थांनाय जायो नालाय बेरायहैनायखौनो जाया ओंखायनो ब्लग भिडिअबो फैला आंना बारा बानायनोबो बारा गोसो जाया नोंथांमोनाबो बारा नायला नालाय आंनि भिडिअखौनो बानायनो एक्साइटमेन्ट जाया आरो एसे बर मोनो नोंसिनो भिडिअआवहाय भिउस फैबा एसे बानायनो थुलुंगा मोनो आरो नोंथांमोनाबो आरो कमेन्ट खालामबा थुलुंगा मोनो भिडिअ खालामनो बेनो आरो रिजोना ओमफ्राय दा आङो दिल्ली थांसिगोन दिल्लीयावहाय थाहैथारगोन नामा आङो थाहैया दिल्लीयाव आङो 7 daysनि थाखाय आङो दिल्लीयावहाय थांगोन दिल्ली एन्ड उत्तराखन्ड बेयाव आंल' नङा बिटिआरनि आन्डाराव कलेजेस थानाय गासिबो कलेजानो नङा मोनफा मोनफा बिदिनो कलेज सिलेक्ट खालामदों गावसोर बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय लांगोन बेवहाय गासै 60 जन जाबाय मानसि थांगोना मोनसे कलेजनिफ्राय सानै अबावबा सासे अबावबा साथाम बेबायदि नायनानै गावसोर स्टुडेन्टखौ सिलेक्ट खालामनानै लांदों जायनावहाय लिडारशिप क्वालिटि दङ जाय स्टुडेन्टसफोरा बेस्ट अफ द बेस्ट स्टुडेन्टस बिथांमोनखौहाय बेवहाय सिलेक्ट खालामनाय जादों लांनाय जादों ओमफ्राय दा बेयाव थांगोना फ्रियावनो थांनो मोनगोन थानाय जानाय थांनाय फैनाय गासिबो फ्रियावनो बिटिआर गभर्नमेन्टआ होदों बेनि थाखाय जोंनि मानाव गेदेर प्रमद बर' सारनिसिम जोबोद गोजोननाय बावहरो दा आं बिनिनो एसे शपिं खालामनो नागिरदों माखासे अनलाइन शपिंबो खालामबाय आङो दा अफलाइन शपिंबो खालामनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय आं मा बायगोन आंनावहाय एसेबां तैयारि गैया आरो ड्रेसफोरबो गैया मा बायनाय जायो नायनोसै आं एसेबां बाया ओरैनो ड्रेसफोर बायबाबो जरासे गांसे बिदिल' बायगोन जुथा बायनांगौ दं जुथायाबो गोजाम जाबाय बोरायबाय दा गोदान बायनोसै नोंथांमोना नायबानो जाबाय दे आं दा थांगासिनो क'क्राझार डेली मार्केटसिम शपिं खालामनो थाखाय बे जाबाय कट ब्लेजार न'निफ्राय हरफादोंमोन बिदानो हैनोसै फैसायाबो 10 थाखाल' सोर नोंलाय खानाय सिनजाबाय माथो आसोला खानाय सिनजाबाय बे दखानावहाय आङो अके थेंक इउ बेवहाय आङो जुथा लाबाय ओमफ्राय आङो 20 टका लाव কৰিছে আৰু 10 টকা কমাব লাগিছিল মই ভিডিঅ' লৈছো না আপোনাক এতিয়া ইউটিউবত দেখিব আহিছো सना लानियाव आं बिदि सनासो गानो सिम्पोल कोनটো এটাটো এটো মিডিয়ামটো দিও बे आदायाबो मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजनिफ्राय थांगोन दिल्लीयावहाय ओमफ्राय दा बेहाबो फैखाबाय नालाय ओरै न'निफ्राय ब्लेजार हरनायखौ लांफैनाय फासे
दा बायसिगोन ड्रेस बायनो नागिरदों बिथाङा लंपेन्टनो आंनावहाय गोसोम दंखायोमोन दंनायालाय थेवबो एसे गोदान गोदान बायनांगौना नोङो खैथा दखान नायबोखोलै 10थासो जाबायदां दखान नायबोनायानो मोनसेबो फसाया माबायदि मेगनथाय दालाय आदा नोंनि मेगना माबायदि आदा हा बाजिखौलाय माबायदिखौ फसायदों इमान दखानाव नायबोबाय बाजिखौ बिदिनो फसायदों नामा हा खोन्थाब्रा बाजिया बिराद समायना जाखागोनदांलै बेना मेगनानो जाला मोनलांखौ फसायलाबाया इमान नायबोबाय बे मोजांथ' बारा माबा गैया बेवहाय गोसोमद्राय होनसिननाय बेखौबो बिथाङा आरोबाव जुथा नायबावबाय आंनिफ्राय बेसो बांसिन लाबावबाय जुथाबो लाबाय हट आंनिसो मिउजिसियान ना बिथाङा रोजाबलाय खनसे स्रायनो माथो लानो नागिरदों नोंलाय कब बनेगा सिंगार लोगोफोर ओमफ्राय नै आङो नैबे गस्ला शर्ट एन्ड लंपेन्ट बायना लाबोदों ओमफ्राय लंपेन्टआ सोलायफिननांगौसो गिदिरसिन जादों 6 पकेट ओमफ्राय आङो जुथाबो लाबोदोंमोन माने आङो दखानावहाय भिडिअ खालामनो सोलाबासै बेनिखायनो नै जुथाया माबायदि नुदों लोगोफोर खम दामनिसो गानदे आङो ओमफ्राय लंपेन्टआ सोलायफिननांगौ लंपेन्टआ गांसे बायबावनांगौ दा थांफिननांसिगोनलाय गिदिर जाथारो 28 मानो गिदिर जादोंथाय ओरैनो 28 गानखायो माथो आंलाय लोगोफोर ओमफ्राय बेवहाय थांनायनि मोनसे प्रब्लेम जानानै फैदों बेनो जाबाय आंनि एग्जामनि रुटिन ओंखारबाय दा आङो डिग्री फाइनाल इयार लास्ट सेमिस्टार 6th सेमिस्टार बेयाव फरायगासिनो नालाय ओमफ्राय दा एग्जाम जासिगोन फाइनाल एग्जाम रुटिन होबाय जोङो बेवहाय थांनायनि डेट फिक्स खालामनाया गोबाव जाबाय सप्तानैसो जाबाय ओमफ्राय बेवहायथ' रुटिन होथ'वाखैमोन रुटिना मैया सानथाम जाबाय होनाया ओमफ्राय जुननि 12आव एग्जाम दङ ओमफ्राय ओरैजाय प्रेक्टिकेल बायदिसिना खालामनांगौ दं जुननि 7आवहाय प्रेक्टिकेल एग्जाम दङ आं थांगोन 21 थांनो गोनांमोन थांनायाव राजधानी एक्सप्रेस एन्ड फैनायावहाय फ्लाइटजों फैगौमोन आरो ओमफ्राय दा 20आवहाय माने ट्रेना बुक जाजोब्बाय होनदों ओमफ्राय 21 डेटनि माबा टिकेटखौ दानबाय फ्लाइटनि टिकेट बे दा थांनायावबो फ्लाइटजों फैनायावबो फ्लाइटजों जासिगोन आरो आंनि फार्स्ट टाइम फ्लाइट गाखोनाय माबायदि मोनो नायनोसै नोंथांमोनजों शेयार खालामगोन आङो थांनायखौबो ओमफ्राय 21आव थांनानै जोङो 26आव फैगोन अब्ला एग्जामा एसे प्रेसार खोलैसिगोन आरो ओमफ्राय बेवहाय जोङो खालि दिल्लीयावल' थाङा उत्तराखन्डआवबो थांगोन ओमफ्राय जोङो एट फार्स्ट दिल्लीनि इन्सटिटिउट अफ पाब्लिक एडमिनिस्ट्रेसन बेवहाय जोङो थांग्रोगोन जेरावहाय टप मस्ट एडमिनिस्ट्रेटिभार्सफोरखौहाय ट्रेनिं खालामहोनाय जायो ओमफ्राय जोङो बेवहाय सेन्ट्रेल केबिनेट मिनिस्टार बिथांमोनखौबो जोङो लोगो हमगोन बिथांमोनजों रायज्लायगोन बिथांमोनजों इन्टारेक्ट खालामगोन ओमफ्राय नेक्स्टआवहाय उत्तराखन्ड थांगोन बेवहाय उत्तराखन्डनि लाल बाहादुर शास्त्री अफ नेशनेल एडमिनिस्ट्रेसन बेवहाय जोङो थांगोन जेराव IAS IPS IFS बिथांमोनखौहाय ट्रेनिं होनाय जायो ओमफ्राय IMA इण्डियान मिलिटारि एकाडेमि बेवहाय थांनाय जागोन बेनि उनावहाय
ऋषिकेशआव थांगोन ऋषिकेश जेरावहाय इण्डियानि सबसे गिदिरसिन हलि सेलेब्रेसन खालामनाय जायो बे जायगायाव जों बेरायहैगोन आरो ओमफ्राय मा बेनो टेनसन एग्जामनि टेनसन थांना फैनोसै फ्रियावनो थांनो मोननाय नालाय नङा केन्सेलबो खालामनो हाया टिकेट दानखाबाय आरो आङो हाजार एग्जाम फै मा फै टिकेट दानखायाखैमोनब्लाबो केन्सेल खालामखानाय नङामोन ओमफ्राय केमेराया बिराद फुलाला जादों दे इगनर इट अके दा आंनि नेक्स्ट भिडिअ बेनि उनाव फैगोनखौ नायबानो जाबाय कन्टिनिउ अके